बिसाकाद खालामदों बिथां बिश्वजित दैमारिया जायनि थाखायनो बे समाव बाथौफुरियाव जोबोद लिंहरब्लाबो फैनो हायाखै होननानै बिश्वजित सारा 17 लाख थाखा होनो हायैनि थाखाय खारनानै दं अबे जायगायाव खारनानै दं नाथाय जोंनि नुनाय जोंनि खोनानो मोननाय बिश्वजित सारा गुवाहाटी बाथौफुरिनि लांगोनायावनो बिश्वजित सारा सप्तायाव खेबथाम फैयो गावनि नबथियाव खेबथाम फैयो दिसपुरनि एमएलए हस्टेलाव मानो थायो गुबुन गुबुन हारिनि मानसिफ्रा हरनि साननि लोगो हमनो फैयो एमएलए हस्टेलाव थायोबा जिरायनो लोगो हमनो सुबिदा जायो बिनि थाखायनो गुवाहाटीनि एमएलए हस्टेलाव दिसपुरनि लांगोनायाव मानो थाबाय थायो 17 लाखखौ थगायदों नाथाय गुवाहाटी बाथौफुरिनि बाथौ मन्दिर लुबाय थानाया 100आव 30-40%ल'सो आवगायदों अनेक खामानि मावबावनांगौ दं 17 लाखनि थाखाय इसेबां दै गांदों इसेबां सोमखारिदों उननि समाव हयथ' हरनोबो हागौ बिश्वजित सारा इसेबां बिश्वजित सारखौ आसि थुयै थुयै बुंदों नाथाय बिश्वजित सारा जोंनि बर' हारिनि गुबुन गुबुन धोरोमनि मानसिफोरनि खामानि मावनानै होनाया फंबा फंनै बुंनानै होनायानोथ' जथेस्थ' दिल्ली सरकार गुवाहाटी सरकारनि खाथियाव बुंना होनायाथ' बिश्वजित सार एफा एनै आखाइ दं होननानै जों बुंनो हायो 30 लाख होगोन होननानै बिश्वजित दैमारिया बाथ्रा बुंदोंमोन नाथाय बिश्वजित दैमारिया फेलें खालामदों थगायदों जायनि थाखायनो बाथौफुरियाव लाजिनानै फैनो हायाखै आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिथां बिश्वजित दैमारिया थगायदों आरो जायनि थाखायनो फैनो हायाखै होननानै बाथ्रा बुंथिदों जों भिडिअनि फुटिसाव खोनाखाबाय बिश्वजित सारा 17 लाख बा 17 लाख 20 लाख जानो 3 लाख खम रायजो राजाफोर बिश्वजित सारा थगायदों बाथौ धोरोमखौ थगायदों गुवाहाटी बाथौफुरि मन्दिर लुबाय थानायाव 17 लाख 17 लाख होगोन होननानै बाथौ धोरोमनि मानसिफोरखौ थगायदों जोबोद लाजिथावना नाथाय भिडिअनि फुटिसाव खोनादों जोबोद खोनासंथावना राव नाथाय आं दिनै बिश्वजित सारनि जानानै आं बाख्नायनाय नङा जायफोर आसि थुयै थुयै बुंदों आं बाख्नायनाय नङा आं गेजेरनि जानानै फंनैसो बुंगोन बिश्वजित सारा गावनि नबथिया गुवाहाटी बाथौफुरिनि लांगोनायावनो गुवाहाटी बाथौफुरिनि नांजाबनाय सम सम फैयो सम सम गावनि न'आवनो थाफैयो थांलाय फैलाय फैयो आरो 17 लाखखौ थगायनानै गुवाहाटी बाथौफुरियाव नुजाथिफैनो हायाखै गावनि नबथियाव नुजाथिफैनो हायाखै बे जोबोद लाजिथावना जोंथ' नुबाय थायो सम सम बिश्वजित सारा गावनि नबथियाव सम सम फैयो आरो बे जायगानिफ्रायनो गुबुन गुबुन माखासे प्रग्रामाव थाङो आरो दिसपुरनि एमएलए हस्टेलाव थायो एमएलए हस्टेलाव थायोबा गुबुन गुबुन हारिनि गुबुन गुबुन जायगानि मानसिफ्रा लोगो हमनो सुबिदा जायो गुवाहाटी बाथौफुरिनि लांगोनायाव बिश्वजित सारा थाफैयोबा गुबुन गुबुन हारिनि मानसिफ्रा नागिरनानै मोनफैया दा बिनि थाखायनो बिश्वजित सारा सम सम फैयो सम सम थाङो गुवाहाटी बाथौफुरिनि लांगोनायाव फैनो हाया आरो फैयाखै थाथ'नानै दं होननाय बाथ्राया जोबोद लाजिथावना 17 लाख थगायदों 17 लाखखौ गिनानै बिश्वजित सारा फैयाखै नाथाय थोंजोङै जोंनि बर' हारिनि गुबुन गुबुन धोरोमसुलाफोरनो दिल्ली सरकारनि खाथियाव गुवाहाटी सरकारनि खाथियाव माखासे खामानि मावनानै होनाय धोरोमसुलाफोरनो अबेबा ब्रह्म मन्दिर अबेबा बाथौ मन्दिर मोनफा मोननै खृष्टानफोरनि गिर्जा जा हायो रायजो राजाफोरनो मावनानै होदों गाव हराखैबाबो माखासे खामानिफोरखौ ब्रह्म धोरोमनो मन्दिरखौ माखासे मावनानै अफिसियेलि हरदों बाथौ धोरोमनो अफिसियेलि खामानिफोरखौ मावनानै हरदों गुबुन गुबुन बर'नि धोरोमसुलाफोरनो मोनफा मोननै खामानि मावना हरनायानो बिश्वजित सारनि हेफाजाब मदद 17 लाख थाखा हरैनि थाखाय जेरैबायदि सोमखारिदों नाथाय 17 लाखनि जायगायाव बेसेबां बर'फोरनि बा बाथौ मन्दिर ब्रह्म मन्दिर गुबुन गुबुन बर'फोरनि धोरोमसुलाफोरनि मन्दिर माखासे खामानि मावनानै हरदों दिल्ली सरकारनिफ्राय गुवाहाटी सरकारनिफ्राय खामानि पास खालायनानै हरनाय मन्दिर पास खालायनानै हरनाय सावरायनानै हरनाय बेनोथ' हेफाजाब मदद 17 लाखनि थाखाय बोरै एसेबां लाजिफोनांखो गुवाहाटी बाथौफुरिनि बे बाथौ मन्दिर लुफुंनाया 100आव 30 बा 40%ल'सो आवगायदों अनेक खामानि मावबावनांगौ दं हयथ' फुरा जायोबा अबेबा थानसालिनि साजायनाय नङाबा मालाबा समाव खामानिया फुरा जाहां जाहां समाव हरनो हागौ अनेक सम दंबावो गुवाहाटी बाथौफुरि बे बाथौ मन्दिर लुबाय थानाया माने 100आव 30-40%ल'सो खामानिया आग बारायदों बा अनेक खामानि मावबावनांगौ दं बिश्वजित सारा हयथ' उननि समाव हरनो हागौ 17 लाखनि 17 लाखनि थाखाय इसेबां बिश्वजित सारखौ सोमखारिदों बे सोमखारिनाया जोंनि बर' हारिनि थाखाय जोबोद लाजिथावना हाजार हाजार जोंनि हारिनि धोरोमसुलाफोरनो खामानि मावनानै हरनाया बिश्वजित सारनिबो आखाइ दं थोंजोङै बुंनो थाङोबा आरो बर' हारिनि माखासे सम सम अबेबा अफिसियेलि खामानि मावनांगौ
सोरबा दैदेनगिरिफ्रा अबेबा खामानिखौ भुल मावदों बेबायदि समाव बिस्वजित सारा गावनि गादियाव थानानै बर'फोरखौ एडभाइस हरनायानो माखासे आखाइ दिन्थिनानै होनायानो रायजो राजाफोरनि खाथियाव फोरमायहरनायानो जोबोद गिदिर खामानि मावनाय गावनि गादियाव थानानै बर'फोरनि मावनांगौ खामानिखौ मालाबा समाव एडभाइस होयो सोरबा दैदेनगिरिफोरनि भुलखौ मालाबा समाव गावनि गादियाव थानानै एडभाइस हरो बेनो बर' हारिनि थाखाय जोबोद खामानि मावनाय आरो जाय माखासे निउसनि साफा सानै बिस्वजित सारखौ आसि थुनानै बुंदों बिस्वजित सारा गुवाहाटी बाथौफुरिनि लांगोनायावनो गावनि न'थिया गुवाहाटी बाथौफुरिनि लांगोनायावनो बिस्वजित सारनि न'आ सम सम फैबाय थायो माने सप्तायाव खेबनै खेबथामा फैखायो गुवाहाटी बाथौफुरिनि गावनि न'आव मानो होनोबा दिसपुर MLA हस्टेलाव मानो थाबाय थायो गुबुन गुबुन हारिनि मानसिफ्रा बिस्वजित सारखौ हरनि साननि लोगो हमनो फैयो गुबुन गुबुन हारिनि मानसिफ्रा गुवाहाटी बाथौफुरिनि गावनि न'आव थायोबा गुबुन हारिफ्रा लोगो हमनो नागिरनानै मोनफैया दिसपुर MLA हस्टेलाव थायोबा बयबो सुबिदा जायो जिरायनो थानो माखासे सावरायनो गारि गुरा स्टेन्ड खालामनो थाखाय जोबोद सुबिदा जायो बिनि थाखायनो दिसपुरनि MLA हस्टेलावनो बांसिनै बिस्वजित सारा थायो आरो गावनि न'आव सप्तायाव खेबनै खेबथामा फैखायो सप्तायाव अब्ला गावनि लांगोनायाव फैनो हायाखै खारखुमानानै दं बे बाथ्राया जोबोद लाजिथावना बिस्वजित सारा बेसेबां बर' हारिनि थाखाय खामानि मावदों नाथाय आं फंसे बाथ्राखौल' आङो बिस्वजित सारखौ बुंगोन बांसिनै जोंनि मानसिफोरखौ गावजों लोगोआव लाफानानै बेरायैखौ एसे नुहुरो जायफोर हारसाफोर सोरबा MLA सोरबा MP जायखिजाया पार्टियाव थानाय जाय गेदेरमाफ्रा हारसाफ्रा गावसिनि मानसिफोरखौनो बांसिनै लोगोआव लाफायो नाथाय जोंनि बर' लिडारफ्रा जोंनि बर' मानसिफोरखौ लाफानो लाजियो बांसिन गुबुन हारिखौसो लोगोआव लाफायो जोंनि बर' मानसिफ्रानो अनेक दायभार दं नाथाय जोंनि बर' दैदेनगिरिफ्रा बांसिनै गावनि हारिनि दायभारखौ लायालासिनो गुबुन हारिनि दायभारखौसो लायो आरो गावजों बेरायनायाव गुबुन हारिनि मानसिखौसो बांसिन लायो नैबे जोंनि बर' दैदेनगिरिफोरनि स्वभाबा एसे बुंजाथावना नाथाय बिस्वजित सारा गावनि न'थियाव बाथौफुरिनि न'थियाव खारखुमानानै दङ गावनि न'थियाव फैनो हायाखै आरो बाथौ मन्दिर लुबाय थानायाव 17 लाख होगोन होननानै थगायदों होननाय बाथ्राया हयथ' उननि समाव हरनो हागौ अनेक खामानि मावबावनांगौ दं जेबोआनो जायाखै बे जेबो जायै समावनो जेरैबायदि बिस्वजित सारखौ लाजि फोनांदों बर' हारिनि गुबुन गुबुन धोरोम ब्रह्म धोरोमखौ लानानै बाथौ धोरोमखौ लानानै गुबुन गुबुन बर'नि गेजेराव धोरोमसुलाफोर दं बे धोरोमसुलाफोरनो मन्दिरनि नामाव खामानि मावनानै होनायानोथ' सरकारनि सायाव बुंनानै होनायानोथ' बेनोथ' बिस्वजित सार फंबा फंनै बुंना होनायानोथ' जथेस्थ' खामानि मावना होनाय नाथाय जायफोर बिस्वजित सारखौ लाजि फोनांदों उननि समाव जुदि बिस्वजित सारा आरो गादियाव थाफिनोबा जायफोर लाजि फोनांनाय जोबोद जोंनि बर' हारिनि थाखाय खहा जागोनखौ आं नुदों बिस्वजित सारा जेरैबायदि साननि हरनि बर'फोरनि माखासे खामानि मावनाय खामानिफोरखौ गाव थांनानै खामानि मावनो हायाबाबो सोरबा गेदेरमाफोरखौ बुंनानै होदों फोरोंनानै होदों ओरै माव आरो सोरबा गेदेरमा दैदेनगिरिफोरखौ बुंनानै होदों दिल्ली सरकारनि दैदेनगिरिफोरखौ बुंनानै होदों गुवाहाटी सरकारनि दैदेनगिरिफोरखौ बुंनानै होदों नैबे बर'फोरनि मन्दिरनि खामानिखौ मावनानै हो गुबुन गुबुन बर'फोरनि खामानिफोरखौ मावनानै हो एसेबाबो एडभाइस होदों बेनोथ' बिस्वजित सार मावनानै होनाय बिस्वजित दैमारिनि सायाव दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि गणेश दैमारिनि मोनसे गोख्रों अजदनि पोस्ट खुलुमबाय स्टुडिअ दं आङो राकेश रामसियारि बे समाव दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि गणेश दैमारिनि मोनसे गोख्रों अजदनि पोस्ट होदों एबा समाजारि बिजोङाव मोनसे गोख्रों अजद गोनां मोनसे पोस्ट होदों बिस्वजित दैमारि जाय आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बे बुंथिगिरि बिथाङा गुबुन गुबुन जायगाफोराव एबा सानजा फारसे थांनानै बिथाङा गोबां नंखाय बाथ्रा बुंनायखौ लानानै बिथां गणेश दैमारिया गोख्रों अजद खालामदों थारैनो मख'नांगोन जे बे समाव सासे बिस्वजित दैमारि जाय आयेन आफादखौ सालायो जाय आयेनखौ दैदेनो दा बेनि सायाव नंखाय बाथ्रा बुंनायनि सायाव पोस्ट होनायखौ बे समाव नुनो मोनदों समाजारि बिजोङाव जोबोदनो गोसारदों नोंथांमोननो फोरमायगोन जे दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि बिथां गणेश दैमारिया मा लिरदों मा लिरनानै बे समाव अजद खालामदों बिस्वजित दैमारिनि सायाव बिस्वजित दैमारिनि सायाव गोख्रों अजद खालामदों बे समाव गोख्रों अजद खालामदों गणेश दैमारिया जाय
दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि बिथां गणेश दैमारि बे गणेश दैमारिया समाजारि बिजोङाव लिरनानै पोस्ट होदों आरो बे पोस्टआव गोबां अजद होनाय नुनो मोनदों एबा बे समाव बिस्वजित दैमारिया माखासे बाथ्राखौ फेलें खालामदों आरो गुबुन जायगायाव बांसावनाय बाथ्रा बे बाथ्राखौ लानानै बिथाङा खेंफोरथि एबा बुंनायखौ नुनो मोनदों फारि फोरमायनो थाखाय बे समाव आखायाव लादों बे समाव डिसप्लेनि हेफाजाबजों फोरमायगोन गणेश दैमारिया गावनि अफिसियेल फेसबुक पेजनि गेजेरजों बिथाङा लिरदों मानाव गेदेर आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि मुस्रि बिस्वजित दैमारि बिथाङा दुलाराय बाथौ गौथुमनि गुवाहाटी बाथौपुरियाव लुबाय थानाय बाथौ थानसालिखौ जाफुंनाय नंलिया आरो रां मोननाय नंलिया होननानै सनितपुर बाटासिपुराव बांसावना होनायखौ गनायना लानो गोब्राब जादों बे समाव बिथाङा बिस्वजित दैमारिया सनितपुराव थांनानै बिथाङा माखासे बाथ्रा बुंदों एबा बाटासिपुराव थांनानै बिथाङा बांसावदों दे गुवाहाटीयाव लुबाय थानाय बाथौपुरियाव लुबाय थानाय बाथौ थानसालिखौ आबुं जानाय नंलिया रां मोननाय नंलिया होननानै बाथ्रा बुंनायखौ गनायनो हायाखै होननानै बाथ्रा बुंथिदों गणेश दैमारिया बेफोरबायदि बाथ्राजों लिरदों मानोना आसाम सरकारनिफ्राय 5 कौटिनि मोननाय रांजों बाथौ थानसालि लुनाय खामानि सोलिगासिनो दं मानोना बे समाव 5 कौटि रां मोननाय एबा आसाम सरकारनिफ्राय होनाय बे रांजों बाथौपुरियाव बाथौ थानसालि लुनाया बे समाव सोलिबाय दं अनगोइं होननानै बाथ्रा बुंथिदों बिटिआरनिफ्राय 10 लाख 1.10 कौटि 2.49 कौटि मोननो हाबाय आरो बे समाव बिटिआरनिफ्राय दुलाराय बाथौ गौथुमा बे समाव बिटिआरनि सरकारनिफ्राय 10 लाख मोनदों बेनि उनाव 1.10 कौटि मोनदों 2.49 कौटि रां मोननो हाबाय होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां गणेश दैमारि बिथाङा आरो बिथां गणेश दैमारिया फोरमायथिदों जे बिथाङा बाथौपुरियाव 17 लाख होगोन होननानै दिनैसिमबो हायासै आरो बाथौपुरियाव लाजिनानै फैयाखै दिनैसिम बे समाव अजद खालामदों जे बिस्वजित दैमारिया बाथौपुरियाव बिथाङा थांनानै 17 लाख रां दान होगोन होननानै बाथ्रा बुंदोंमोन नाथाय बे समाव बिथां बिस्वजित दैमारिया बिथांमोननि बा बिथांनि जे बुंनाय बाथ्राफोरखौ बिथाङा फेलें खालामदों बिस्वजित दैमारिया बे समाव 17 लाख होगोन होननानै थगायदों आरो जायनि थाखायनो बाथौपुरियाव फैनो हायाखै होननानै अजद खालामदों गणेश दैमारिया मोनसे गिदिर अजद बे समाव 17 लाख होगोन होननानै बिस्वजित दैमारिया बाथ्रा बुंदोंमोन नाथाय बिस्वजित दैमारिया फेलें खालामदों थगायदों जायनि थाखायनो बाथौपुरियाव लाजिनानै फैनो हायाखै आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिथां बिस्वजित दैमारिया थगायदों आरो जायनि थाखायनो फैनो हायाखै होननानै बाथ्रा बुंथिदों जों गोबां हांख्रायबाय थासेयावबो बिथाङा फैनो हायाखै गोबां हांख्रायनाय जादों नाथाय बिस्वजित दैमारिया थाङाखै होननानै अजद खालामदों मोनसे बाथ्राखौ नोजोर होनाया मोजां दि बे थानसालिखौ 2026 मायथाइयाव लुफुंजोबनो लाहैनाय बायदि खामानि मावगासिनो दं बिरु गौथुमा आरो बिथां गणेश दैमारि बिथाङा फोरमायथिदों जे बाथौपुरियाव जाखिनि बे समाव लुबाय थानाय हाबाफारि एबा बाथौ थानसालि लुबाय थानाय हाबाफारि बे हाबाफारिया 2026 मायथाइयाव जोबहैनाय बायदि खालामनाय हाबाफारि सोलिबाय दं आरो बे सोलिबाय थागोनखौ फोरमायथिदों बिथां गणेश दैमारि बिथाङा आरो बिथाङा फोरमायदों ओंखायनो मोनथिनानै बाथ्राखौ बुंब्ला मोजां बेखायनो गासिबो बाथ्राखौबो आबुङै मोनथिनानै बुंनाया मोजां होननानै बिस्वजित दैमारिखौ थांखिनानै बुंथिदों जों जोबोद दुखु मोनदों जाहाथे उनाव बांसावा बेनि थाखाय खावलायनाय थाबाय खावलायबाय नोंथांखौ गणेश दैमारि आरो गणेश दैमारि बिथाङा जे जोबोद दुखु मोननाय फोरमायदों बा बाथौ गौथुमा दुलाराय बाथौ गौथुमा जोबोद दुखु मोननायखौ फोरमायदों आरो बिथाङा बेफोरबायदि बांसावनायनिफ्राय गोजानाव थानो खावलायदों बिस्वजित दैमारि बिथांखौ